बे जोंनि गोजामसिन हारि हिसाबै मोनसे जोंनि नेरसोन जोंनि सिनायथि आरो बियो मोनसे ट्रेडिशनेल मोनसे हारिनि जोंनि दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा बागुरुम्बा मोसानायनि सायाव मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेजोंनो लोगोसे गोबां बाथ्रा बुंलांदों जोंहा दिपेन बर' सारा एबसुनि प्रेसिडेन्ट। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंनो गोनां आरो नायनो गोनांथार। स' अब्ला रायजोफोर जोंहा दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंखो बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय। स' नोंथांमोना नायग्रोदो। 10,000निबो बारा बागुरुम्बा दोहौ जि मोसानायनि जि हाबाफारि बा दिन्थिफुंनायनि जि हाबाफारि आसाम सरकारनि इनिशिएटिभआव गुवाहाटीनि खरुखजाय स्टेडियामाव मोनाबिलिनि 6 बाजियाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि बाहागो लानायजों जि दिन्थिफुंनायनि थाखाय गासै बिथिंनि जिखिनि प्रिपारेसन दा सोलिबाय थादों बे बागुरुम्बा दोहौ बे दिन्थिफुंनाय बा बागुरुम्बा जि मोसानाय बे दिन्थिफुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गिबियावनो आसाम सरकारखौ जोङो धन्यबाद बावदों, आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों धन्यबाद बावदों आरो बर' जोंनि लाइमोन जोंनि बर'नि गाननाय जोमनायजों दख'ना गामसा आर'नाइ आरो बागुरुम्बा मोसानायाव जोङो आखायाव गोदोनायाव बा खोमायाव जायफोर खेरा गानो बा खाम दामग्रा जोंनि सेंग्राफोरा बा जोहोलावफोरा जिखिनि बेयाव दामजु दामनायजों लोगोसे खाम जथा सिफुं सेरजाजों लोगोसे जिखिनि बेयाव नांगौ मुवाफोर बाहायो बे जोंनि गोजामसिन हारि हिसाबै मोनसे जोंनि नेरसोन जोंनि सिनायथि आरो बियो मोनसे ट्रेडिशनेल मोनसे हारिनि जोंनि जि आबुं महर बेखौ बेरखांहोयो। आं बेखायनो गाबोननि जि बागुरुम्बा जि मोसानाय प्राय 10,000नि बारा बियो मोनसे जारिमिनारि मोनसे खोन्दो आरो बे मोनसे जारिमिन सृष्टि खालामनो नागिरदों। जों गोबां मेल मिटिं एबसुनि बा बर' थुनलाइ आफादनि मेल मिटिङाव मालाबा 200 मालाबा 300 खेबसेयैनो ज'है बागुरुम्बाखौ मोसायो, किन्तु 10,000 बियो गिबि खेबनि थाखाय मोनसे रेकर्ड सृष्टि खालामगोन। जुदिও जों हास्थायदोंमोन जे थांनाय 2024 सनावनो बे खोथाया रायलायनाय जादोंमोन, गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावदोंमोन जे आसामनि बिहु असमियानि बिहु मोसानायनि उनाव दिन्थिफुंनायनि उनाव बागुरुम्बाखौ खालामनाय जागोन। किन्तु फैयै फैयै 2025नि फेब्रुवारि दानाव झुमुर बिनन्दिनि मुं होनानै झुमुर मोसानायखौ 8,000नि मोसानायखौ दिन्थिफुंनाय जादों आरो जुन जुलाइ दानाव आसामनि गिबि मन्थ्रिया लक सेवा भवन दिसपुराव दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ लिंनानै बिथाङा सावरायदोंमोन आरो सावरायनायाव बे आफादफोरखौ खावलायनाय जादोंमोन जे सरकारा मोनसे गिदिर इनिशिएटिभ लानो थांगासिनो दङ जे बागुरुम्बा मोसानाय आरो बेयाव आफादफोरनिफ्राय मदद नांगौ होननानै बिथाङा हांख्रायदोंमोन। गाबोननि हाबाफारिया पिउरलि सरकारि हाबाफारि, नाथाय जिहेतु बागुरुम्बाया बर' हारिनि मोनसे सम्पद, मोनसे हारिमुवारि जोंनि मोनसे एसेट बा केपिटेल आरो जारिमिन मोनहासयै समनिफ्रायनो बर' सुबुंफ्रा बर' जोंनि सेंग्रा सिख्लाया खाम जथा सिफुं दामनानै जोंनि सिख्ला जोंनि लाइमोनफ्रा बेखौ मोसाबोदों आरो बेयाव जिखिनि बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जोंनि जि मेथाइ बे मेथाइया जोंनि जेब्लायबो जोंखौ इन्सपायार खालामो आरो जोंनो गोदान आसा गोदान मिजिं लानानै माने रंजा बाजायै हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होयो आरो बे मेथाइया जोंनि हारिनि मोनसे गुबै हारिमुखौ जोंनि हारिनि गुबै मोनसे जिखिनि फिचार्सफोर दङ केरेक्टार्सफोर दङ हारिमु हिसाबै बेखौ जेब्लाबो जोंनो मिथिहोयो दिन्थियो। दा बेखायनो गाबोननि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारियाव एसे हरखाबैब्लाबो एसे हाखु दाखुयैब्लाबो गाबोननि दिनखौ थिग खालामदों सरकारा
जुदिও एसे गोलाव सम मोनोब्ला जायफोरा दिनै बेयाव इन्सट्राक्टर बा हारिमु आफादा नांथाबनानै दङ, गुबुन गुबुन गौथुमफ्रा नांथाबनानै दङ, मास्टार ट्रेनारफ्रा नांथाबनानै दङ, बिथांमोना बुंदों जे आरो सम मोनबावोबा जों साबसिन हामसिन खालामनो हाबावगौमोन। किन्तु 17 तारिखआव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगोन आरो बिथाङा बे मोसानायाव स्वयं गावनो थागोन। बिथांनि प्रेजेन्सआवनो बे दिन्थिफुंनाया जागोन आरो बे मोनसे रेकर्ड खेबसेयैनो 10,000नि बारा मोसानाया जाफुंसार महर मोनगोन। बे गासैखौबो नोजोर बोनानै आसाम सरकारा बेखौ थांखि लादों आरो बेखायनो जोंनि खावलायनाया बेल'नो जे बे मोसानायखौ दिनै प्रधान मन्त्रिनि बाहागो लानायनि गेजेरजों मुलुगाव मिथिनो मोनगोन आरो जोंनि हादराव मिथिनो मोनगोन, जोंनि रायजोआव आसामाव मिथिनो मोनगोन, सा सानजा रायजोआव मिथिनो मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद लोगो नांनानै थांनाय समाव 2024नि 15 नभेम्बराव बड'लेण्ड महोत्सब, बे बड'लेण्ड महोत्सब खुंनायनि गेजेरजों जोङो हारिनि हारिमुखौ, जोंनि रावखौ, जोंनि हारिखौ मुलुग दरबाराव गायसननायनि थाखाय जोङो हाबाफारि लाबोदों आरो उननि समाव बड'लेण्ड महोत्सबआव प्रधान मन्त्रिया गावनो स्वयं दङमोन आरो उननि समाव नखर मन्त्रिनि बाहागो लानायजों गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै जोङो लामा जों गायसननो हानाय, बिथांनि मुङै जोङो मुसुखा गायसननो हानाया थारैनो हारि मोनसे थांना थानायनि गेदेर मोनसे माइल खुन्थिया होननानै जों बुंनो सानो आरो गाबोननि हाबाफारियाबो बे गासै हाबाफारिनि गेजेराव बेबो मोनसे माइल खुन्थिया। बिनि गेजेरजों बर' हारिखौ मिथिगोन, बर'नि हारिमुखौ मिथिगोन, बागुरुम्बाखौ साबसिनै मोजाङै बयबो नुगोन, मिथिगोन, खोनागोन आरो बिनि थाखायनो जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बे गासै इनिसियेटिभनि थाखाय जोङो साबायखर बावदों, धन्यबाद बावदों आरो हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा जिहेतु गावनो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लागोन, बिथांखौबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि आफादफोर आरो बर' हारिनि जानानै जों बिथांखौ धन्यबाद बावदों आरो बेनो जोंनि खावलायनाय जे बे हाबाफारिया मोजाङैनो मोजां, गाहामैनो गाहाम जाफुंनांगौ आरो गासै जिखिनि बेयाव 20-25 हाजार सुबुङा बाहागो लाहैगोन, बयबो जाहाथे डिसिप्लिन भाबै, जिहेतु बर' सुबुङानो बांसिन बेयाव नायनो थाखाय बाहागो लाहैगोन, जाहाथे मोजाङै बाहागो लायो। किन्तु बे गासै प्रिपारेसनाव जिहेतु बागुरुम्बा होनना बुङोब्ला ओरैनो बुंनायजों गोरलैयै बियो जोबनानै थाङा, खारन बेखौ मोसानायाव मा मा गाननाय जोमनाय बाहायनांगौ, दामनाय देनाया मा मा बाहायनांगौ आरो मेथाइ खननायाव जोङो माबायदि बेखौ लांनांगौ, बे गासै एरेन्जमेन्टआव सरकारनि तरफनिफ्राय कुनु जाहाथे बेबायदि गेना गोरोन्थि थालाङा, बेबायदि जिखुनु जाहाथे लेप्सेसफोर थालाङा, राव बाहायनायनि बेलायाव, गाननाय जोमनायनि बेलायाव बा बेखौ मोसानायनि गासै दिन्थिफुंनायनि बेलायाव बेखौ कालचार डिपार्टमेन्ट, आसाम सरकार आरो जोंनि आफादफोरा जायफोर नांथाबनानै दङ बिथांमोनाबो जाहाथे नोजोर होयो। रेसपन्सिबिलिटिया सरकारनि, जों बेखौनो खावलायबाय आरो गाबोननि हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसारगोन जों बेखौ मिजिंथिबाय। अब्ला मानाव गेदेर रायजोफोर, नोंथांमोना थार नुबाय, खोनाबाय, बुजिबाय दिपेन बर' सारा मा मा बाथ्रा बुंखो बागुरुम्बा मोसानायनि सायाव। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।